नायगिरि लोगोफोर खुलुमबाय नायगिरि लोगोफोर नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि थाखाय दिनै आंनि चेनेला 30K साबस्क्राइबार खालायनो हाबाय थेंक इउ सो माच गोबां साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनामोनब्ला दिनै आंनि चेनेला 30K खालायनो हानाय नङामोन थ' थेंक इउ गोबां साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ बेबायदि मोननायनि थाखाय लोगोफोर आसा खालायो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ आं बेबायदिनो मोनबाय थागोन होननानै इयुनावबो आरो आंबो नोंथांमोनखौ बेबायदिनो एन्टारटेन खालायनो नाजाबाय थागोन जेसेबां हायो मोजां भिडिअ होनो नाजागोन होमब्ला आरोबाव गोबां साबायखर थाबाय मेनि थेंक्स थांनोसै होमब्लालाय लोगोफोर बाय भिडिअ लोगो मोनगोन बाय अरे सोर फांथेखौ दरजाखौलाय सोर फांखौ दरजाखौ शांति दरवाजा खोलो क्यों बंद किया राधाया बायजोआवसो हनै शान्तिया दरजाखौ फांफ्लांबाय खोमा रावबो गैया होननानै र' थांगासिनो केन्द्र हनै दा रितुजोंसो नुजालायसिगोन नोंलाय मा खालायफैदोंमोन बायजोआव शान्तिया रावबो गैया साननानै फांदोंमोन खोमा मा खालायफैनाय बायजोआव आं ओरैनो दसे बायजोनि हावा जादोंमोन एसेबां हर गेजेरावबो बायजोनि हावा जायो आरो गावहा गामियाव थानानै फैनानै हावाखौनो जानो नागिरबाय थाबाय औ बेनोथ' थौदो हर जाबाय बेबायदि बायजोआव थाबाय थानाङा गिथाव बाथावनो भाई हा सोर साला ओइ सोर दोङो हा बे हर गेजेराव मा मोन्दों जोंनाव हा सोर दोङो आइला बक्सिखौ सिनाया नामा नों बक्सिखौ हा आंनि न'आव फैनो बेयाव आंखौ बेयाव मालायनि न' साला मालायनि न'आव थानांगौ साला बक्सि नामा सोर आफा दिनै फैबालां बक्सिसो बियो मालाय नङा बक्सि नों मा जाखो that side थौ न' सिङाव थौ बक्सि थौ न' सिङाव मा जाखौ नोंहा दिनैलाय ड्रिंक खालायनानै फैगौ थौ रुम सिङाव थौ बे सोर बियो आं बेखौ सिखावसो बुंसि जानोमोन सोर बियो साला आंनि न'आव थानानै बेबायदि लोंसिसो खालामदों साला रितुनि आलासि नङामोन नोंखौ जोना थांफागौमोन आं हमनाय रादाय बेखौ हम मा नुनो मोनदों आं बेफोरखौ रितु मा बेफोरो हमनाय बेखौ दा न' सिङाव लांग्रो बेबायदि जायो हा मानसिनि आखला बेबायदि जायो नुदोंना फेना फैनानै माबायदि रायज्लायदों थं गैया जेबो गैया सनमान गैया नुदोंना मा मानसि बियो हा माबायदि मानसि लाखिदों नों न'आव आं आगोलनो बुंखादोंमोन जानला मानला मानसिखौ न'आव लाखिनाङा होननानै माथो एसेबां गिदिर माथो खालायखौ गिदिर बाथ्रा नङा मा गिदिर बाथ्रा नङा माबायदि फैनानै फैदों बे हर गेजेराव मालायनि न' नुदों नुवाखै नोङो माबायदि आखलनि मानसि बेफोरो बेबायदि दिनैसो फैदों बेबायदि नङाना मा नङा नोंखौ गिनानै आं मा खालायो मिन्थिगौ ना नोंनि मोजांनि थाखायनो बेसे मा सानो नों आरो बेबायदि मानसिखौ एसेबां गाज्रि मानसिखौ नोंनि न'आव बाहा होनानै सोनानै दोनदों थारमाने बेबायदिनो खालायबाय थायो खोमा बियो नों आंनो खिन्थियाखै अबाव खालायदों ओंखाय बेबायदि दिनैसो खालायदों बियो बेबायदि आखलजों आंनि न'आव थानो हाया दे होखारहर माबोरै बेफोर मानसिखौ लाखि आं न'आव नों बुंबानो जागोन आरो आं बेबायदि मानसिखौ होखारनो हायो नामा मा सानगोन बिसोरलाय नों गैयाव बेसेबां मदद खालायदोंमोन बेबायदि मानसिखौ होखारनो हायो नामा सोरबा बेसेबां खामानियाव हेल्प खालायदों आरो गावनि न'नि मानसि आबाखौबो बेसे दोनलाय फैलाय स्कुलफोरावबो बेसे नायनाय बेबायदि नङाथ' बियो मोजां मानसिया नों दा बेबायदि फेनायखौ हरखाब दिनै नुफ्लांबाय बेबायदि नङा बियो मा नङा
नों दा बाहाना खालायबाय थानाङा नों बेखौनो आरो बिनि साइड लानानै बुंबाय थानाङा बे मानसि मोजां होननानै मानसि मोजां बेबायदि जायो नामा नों फिसा बाथ्राखौनो एसेबां गिदिर खालायनो नाजानाङा रादाय मा आंसो गिदिर खालायबाय नामा होमब्लालाय माथो नोंसो अभार रिएक्सन देखायदों बेबायदि नंखायाना आं मिथिगौ सेंग्रा मानसि दिनै अबावबा लोंबाय खोमा लोगोफोरजों फैफ्लांबाय बेलाय बेसेबांथ' माथो गिदिर बाथ्रा जाखो नांनायनि नोंनि मानसिफोरखौ नांगौबो जायोना न'आव नों हारसिंलाय बेसे मा खालायगोन मानसि नांगौना न'आव नों बुंबानो जागोन नामा आं मेगननि मानसियासो मिथिगौ माबायदि फिल खालायो मानसि गैयाब्ला नों गाव मोजां मानसि जानानै बेफोरखौ मोनथियावसो बेबायदि बुंबा जागोन नामा ओरैनो आंहा रावबो गैखाया बे न'नि मानसि सानै दं होननानै न'आव लाखिदों आंनोबो नांगौ होननानै फिसाज्लाबो दङ गथ'बो दङ ओरैनो मा जायो मा मायो मेगन नुयै मानसि बिसोरखौ लाखिदों आङो गावनि साननानै बेखौबो नोङो होखारनो जाबाय थायो नों आंनि मानसिखौ बेबायदिनो खालायबाय थायो थारमाने दायनिगिरिया आंसो जाबाय दा सोरबाया लोंनानै फैबाय सोरबाया आखला गाज्रि मालायनि न'आव फैनानै उतफात दा आंहासो थारमाने गाज्रि जाबाय नोंखौ गाज्रि बुङाखै आङो आं नर्मेल बाथ्राखौसो बुंदों नै आं लोंनायखौ गाज्रि मोना एसेला लोंनायखौ गाज्रि मोना नाथाय बेबायदि जोंनि न'खरनि न'आ माबायदि मिथिखागौ माथो नों मेगन नुयै मानसि आं थाया गेजेर गेजेर मा अबाव थानांगौ मा मानांगौ जायो मानसि गैया न'आव रावबो गैया बेबायदि समाव आरो बेबायदि लोंग्रा मानसिखौ न'आव लाखिनानै दोनबा मा जागोन दिनै बे हारसिंखायसो सोरबा जुदि सानै साथाम साब्रै साबा सेंग्रा लानानै फैयो मा जागोन आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों बाथ्राफोरखौ मिथिबायना लों नोङो न'आव लों मोजाङै लों हारसिङै लों बेबायदि बायजोनिफ्राय फैनानै उतफात बेबायदि गोलैला गोग्लैसि अबेनिफ्राय माबायदि लोगो दं मा बेकग्राउन्ड बेफोरखौथ' नों जेबो मिथिया जाबाय दे आं रायज्लायनो गोसो गैला बेफोर बाथ्राखौ आंनि मोजांखौ रावबो सानखाया दे आंसो मिथिगौ आं माबायदि मोनो मोजां होनब्लाबो गाज्रिसो जायो था दोन नोंनि गोसो जेरैबायदि थानो होयो जेरैबायदि थायो था उनाव आंखौ जेबो बुंनाङा खिन्थु आयै मा आयै माबा किसान जोंना माथो जोब्बायसो खोमा मा केस जोबगोन बिलाय मैयाल'सो लाबोनाय किसानो मोनथिया आयै माबा किसान जोङाखै जोबाखैबालाय माथो होनबालाय सिलिन्डारा जोबहां खोमा बेखौनो जों मोनफ्लांबाय बेखौनो फानबाय खोमा हे बिदिसो हे बे पापिफोरा बिदिसो खालायबाय आयौ बेफोर जायगाया बिदिसो जोंनावलाय माथो बेबायदि जायानो भगबान दालाय माखौ जानांगौ माखौ लोंनांगौ सा मोनलोङाबा आं दा बेरे फुंजा सा मोनलोङाबा थैगोनसो माथो आंलाय गरदसे सा मोनलोङाबा आयौ दा अरदाबबो गैया संनानै जानो माखौ जागोन जोंलाय बनानो गैया आरो बन थानायमोनब्लाबो अरदाबखौलाय मा बानायब्रबगौमोन आङो बनानो गैया माथो दालाय माथो जाबावनो बिहामजो दिनै रादायखौ फन खालायनाय र' खालायनो र' माबोरै फन खालायनानै लिंहर सासेया गेस जोबदों होननानै बुं दा आरो बेबो फैनो नागिरनाय नङा नङाब्ला र' खालायनो र' माबायदि खालिफोरखौनो बेबायदि फानलाबायो मानसिफोराबो बेफोरबायदिखायनो आं टाउनाव थानो गोसो जाया मायबा मोनसे नांगौ जाबाबो मायबा मदद नांगौ जाबाबो जेबो मदद मोना बेयाव गावबा गावसो दालाय गामियाव थानायमोनब्ला मायबा मोनसे जागौमोन दालाय बेयाव सिनाया मुवालाय मा अबाव मा खालायनांगौ जागासोहाय बेनिखायनो फैनो बायो आं दालाय माब्ला साहाखौ मोनलोंनांगौ आंलाय फुङाव ओंखाम मोनजायाबाबो साहा कापसे मोनलोंबानो आंहा गोसोखौ मोजां मोनो दालाय अबाव मोनलोंबावनो दाबा बेयावबा अबाव मा खालायो केसखौबा अबाव सोयो मिथिलाबो ओजों न'आवबाथ' टेनसन गैयामोन दा बेयावसो माबायाव मा खालायथो जेबो मिथिलाबो मा फनखौलाय दाननानै होबाय थादों रादायालाय हेल' बाबु उन्दैयासो हमदों खोमा सोरजों रायज्लायबाय दं नोङो बाबानि फन फैदों नामा रितु रादाया गैया खोमा हेल' मा होनो रायज्लायनांलाय हेल' सोरमोनथाय माथोबो होआ नै दानलांबायसो
आबा रनि पापानि फनखौ रिसिभ खालायनाङा दे बेबायदि अफिसनिफ्राय फन फैयो खोमा ना सोर फन खालायो सोर मायो नों बेबायदि हमो आरो फन फैब्ला पापानो खिथा दे नों रिसिभ खालामनाङा दे इम्पर्टेन्ट कलबो जानो हानाय ना आबा बेबायदि जानला मोनला खालाया दे हामा नायबावनि र' खेबसे गैला जों दा बियो जोबमारबाय खोमा बिहामजो खालायबायना फना ओं आइ खालायदोंमोन माबा रितुआसो हमदों आं माथो होआसै ए मा होननानै रायज्लायनो आं दाननानै होनायसै ए बिब्दिसो जाबाय दालाय माथो खालायबावनो होनब्लालाय आरो हरबावनाय खेबसे दसे उनाव हरगोन र' आयै दा हरब्ला बेनो आरो रिसिभ खालायबावगोन मा होननानै बुंगोन आं ए र' नङाब्ला सन्जिबखौ फन खालायनाय सन्जिबखौ बे सन्जिबा मोनथिगोन दे बे अबाव मोनो गेसफोरखौ मा खालायनांगौ दे सन्जिबखौनो खालाय बावनानैसो दंमोन आं सन्जिबखौ र' खालायनि